ठीक बसापा न हमने मुरी में खमा से नु ये राशन थाई को subscribe खाइदिए सिलुक जरा जाक ताई बिसाना हमने लिया 시가 저라 제 함선자 함선이 되겠다 뭐에 생각한가 함선이 무슨 ओ बुइपुरा हलान्यो लाता सुइचे फाजी बका न हो तुमा सिर फाजी बरका नाछले उते साता तुमा मुरिन बा बरका नाछले साखना बिहना हमजो हनि माने ओ बुखार न खासि तनो चोर ललाय जे नानि मुसुमे आइथे होनो बेखन सुसिजा र 야 뭐람때 가시나 नों खानि मुसुगो ओ मा ओ मा तारे नरम थाइना जिलाय बाना हमजा काफो आसे दिनि शॉर्ट फिल्म खाइ थाइमेने बाना हमजा या हकलबुर थांगबा दिना ना हमजा काफो ओ मांगबर तो जिना बियान खानाको ओ मांगो दिना हमजा का नरपुर मा बाय खानाले आसे दिनि बाना नाछले मांसि दङो दिनि हकलबुर थांगबो आना हमजा गुन साका ओ मांगबर थांना या ओ मा ओ बुखा ओ मा बरवाब जेरो माना के संसानानि बाना हमजा गुन सावन आसे दंथका ओ मा दिनि से शान्ति माछु ओ प्रोग्राम छानाय र के मारका हामरना मुसुखा आखा बना हमलगो हान्या हालेनि रिबि दङ दिनि बा हमनो गुन सेरमाने बियागो गेंग रक्तो दं गाना रगो गोबाग्रिnya ta खबा पिथाबा ना जाखा बा हमदो गुनै ओ नुखला सयनि सामने बांतिसि थामथाम खले तिरु मोतारक्ति गिटार थाय बाहाय उंसुकरावले दिने मोताराव साथारि गन्ज संगरका बा हमदो सुखानो 그만 자세게 आंले माने खोनासि मालिया ए दुइजना सामजो सुखानो 이게 능 자세게 디바 सादों सांलेंनो साय दफा एमा रगला सिथानाय गाखे बोला हाय हाय रान्दिं खिनो देनि सेरादा हमदों बिसिंगा आंखनि हमदों कबनि थिने दो बुखदानो कत शेरमेन जांखनि हमदों ने लेंनि subscribe खाइदिए सिलुक जाक रान्दिं खातावाना दे बतंग तंगला मतारक्ति गिता क्लीन सिंना नांगौ 가서 빤도 능 드리 그래 न दुखु मांगला बतंग तंगनाय लगी कारण बा हेलिला लीला